जोंनावथ' जयनिंआ दिनै गैयालाबो 200 जननि गोजौआव जयनिं लाबावदों। दा जाय हक जोंनि इउपिपिएल दलखौ मोजां मोननानै बिथांमोना लोंगोर बिदिनो जयनिं लादों आरो बेबायदिनो बिथांमोननि बे ओनसोलनि मानसिफोराबो गोबां आंखौ बिजाथि महरै लुबैबाय थादोंमोन। थिग हाइ लेभेला आंखौ बिजाथि महरै हरबाय, बिनिखायनो गोबां बेबायदिनो मानसिफोरा जयनिं लाबाय थादों आरो बयबो आसा होदों बयबो इउपिपिएलआवनो थागोन आरो नोंथांजोंनो भट होगोन होनना बुंदों। बेनिखायनो बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों बरायनानैबो लादों आरो नोंथांमोननि चेनेलजों आरो आं खावलायबावगोन, जिहेथु सरकारानो इउपिपिएल सरकारानो फैखागोन, बेनिखायनो सरकाराव थानानै सुबिदाफोरखौ लानांगौ। बेनिखायनो बयबो जेन' जोंनि इउपिपिएल दलाव जगदान जायो आरो जोंनि आगन्तुक बे 22 तारिखनि भट होनायाव बेयाव ट्रेक्टर सबियावनो होनानै जोंखौ देरहासार आरो रासिननिफ्राय रासिन खालामो। देरहासार जायोबा बे ओनसोलाव रायजोफ्रा मा हास्थायदों? बे ओनसोलावथ' बिदिनो हाबाफारि हिसाबै बिदिनो गावसोरहा माखासे लामानि खोथा दङ। लामायाथ' दाखालिसो जोंनि इउपिपिएल दलनिफ्रायनो मावना होखानाय दङ आरो बेजों लोगोसे माखासे ब्रिजनि बिदि जाम्फैनि आरो बेफोरनोसै आरो बेफोरखौ नायनांगौ आरो बे माखासे इयुथ्सनि फरायसाफोरनि बे साख्रिफोरनि बेफोरखौथ' जोङो जाय हक सरकाराव फैब्ला जोङो सरकारनि दैदेनगिरिफोरजों बा जोंनि लिडारफोरजों रायज्लायनानै जोङो सावरायनानै बेफोरखौ मावगोन आरो। माबायदि अनसायनाय मोनदों रायजोफोरा बिराद अनसायदों। नोंथांमोना दा ससियेल मिडियाफ्राव नुगोन फुरा बेंपार दामलायनानै बरायनाय मोसानाय, अखायावबो बिदिनो मोसालायनाय, दहायसो बनगावआवबो गोबां रायजो राजाफोरा बिदिनो मोसालायनायजों बरायदों आरो बेबायदिनो जयनिंबो लादों आरो अनसायनायखौ नुदों आरो गोबां अनसायदों। बे हिसाबै आसाबादि जोङो 100आव 100 जों देरहागोन।